आमथिसुवानि सिख्ला लानानै ओंखारबाय नै हाग्रा मारै फैसा मानि बेदर जानो लागा फैसा खांबावगोन आरो आमथिसुवानि आमथिसुवानि हाग्रा सिननो ओंखारदों लामायाव हाग्रा सिनस्रांनो थाबायगासिनो आरोना नै बेयाव जमा दं माखासे बिदा ब्लग बानायबोगासिनो लान्थियानि बाफ्लियाव गस्ला लायलायनानै होबोगासिनो आसोला मानजि जागायबाय नै हालि हालि फैहांबाय हाग्रा सिननो माखासेयाव जिरायना दं दंगन सिगासिनो थांबोगासिनो आरोना बिलाइफ्रा गैला सिगांनि बिलाइया गैला गोग्लैजोब्बाय होख्लायगासिनो नै दा ओरै फारसे लांनो जाजोब्बाय दै गांना लोंफैबाय आरोना बेयो दै गांबाय आरोना माखासेफ्रा मावगासिनो जों दै लोंफैग्रोदो आरोना बेयाव दायो खुस्रिदों आमथिसुवानि आमथिसुवानि फुरा हख्लायबाय नै आसोलबा खोन्थादोंमोन मया बोफ्लाव ओइ नैलै बोफ्रावलाय लागाय होबाय आसोला नैबे दा फुरा गोदै आरोना मन' ग्लाबखाबाय आरोना आसोला आमथिसुवानि आंबो गरसे जानोसै आरो दाउखौ बोनसांसै होनबालाय ओरै सिनखांबोजोब्बाय आरो ना माखासे ओरै साहा दंबावो साहा दाउखौ थासिगोन आरो दा दिनै जानायल'खा खालाय जाम बिफां गोलैबाय नै खोदे खोदे खाला जामबाय आयौ समावथो गोगोम दङ केमेरायावसो नुवासै जावदों थाइसे होनायसै फिसाव नांबाथाय गेब्रुखायो आरोना डाइरेक्टनो गामसायावसो आजावखाबाय ओमफ्राय गाइसमोन जानो सिख'लायगासिनो लागाय सिनसिग्रा हाग्रा सिनगासिनो माखासे जानायाव माखासे लागाय दासो सिनखांबाय नै दा सिनखांनानै सिनखांबाय ना एवस्रांखांबाय एवस्रांखांबाय आरो ना माबायदि थाबायगासिनो गामि सिंजों फारसे थाबायफिनबाय आरो ना बिराद गरम फुरा दिनै सान्दुङा मैयाजों दिनैजों जाहांबाय गरमा थाबायगासिनो बल गेलेनो नागिरदों आरोना दा रेडि जागासिनो ओमफ्राय नै फोथाराव ओंखारगासिनो दासो रेडि खालामगासिनो आरो टिम बानायगासिनो आमथिसुवानि आमथिसुवानि फुरा गेलेगासिनो नै टिम मोनसे गैया बोराय सेंग्रा गेलेगासिनो दा
เลยว้าApa lagi?